फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस हरनाय जादों जे रेन्ज अफिसारा जे गोख्रैनो 7 साननि गेजेराव बे सिंलिमारि आरएफनि सिङाव थानाय नबिन दैमारि, बुदिराम नार्जारि, बिरेन बसुमतारि आरो गासै सा 40 परियालनो बिथांमोना एभिक्शननि नटिस दैथायहरदों आरो 7 साननि गेजेराव बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै बेयाव दैथायहरदों। लोगोफोर फैलायबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव माखासे बाथ्राफोरखौ दिनै फोरमायनो बा सावरायलायनो होननानै नोंथांमोनजों स' दिनै जों नुनो मोनो ससियेल मिडियायावहा जोंनि बर'फोरनि हाखौ दिनै एभिक्शन खालामनो ओंखारफिनदों आसाम सरकारा सनितपुर ओनसोलनि माखासे बर' गामिफोरखौ दिनै एभिक्शन खालामनो थाखाय अर्डार होबायमोन आरोना। थ' बिनि थायावनो बिनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै दिपेन बर' सार बिथाङा माखासे बाथ्रा खेंफोरथि होदों बोरैहाय जादों दिनै जोंनि बर'फोरखौ बोरै एभिक्शन खालामनानै होखारनो सोलोफोरखौ बाहायदों आरो बेयाव पलिटिक्सनि आखाइ दं बे बाथ्राखौ थोंजोङै दिपेन बर' बिथाङा बुंनानै होदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिगोन दिनै बर'फोरखौल' मानो बेबायदि थोंजों टारगेट खालामनानै बर' गामिखौ होखारनानै पलिटिक्सनि खैसाराव खोख्लैनानै दिनै मा खालामनो सानमारदों सरकारा। नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो मोजाङै साननो नाजा दिनै बेफोरबायदि जाथाया मानो जाफिननो मोननो नागिरदों जोंनि गेजेराव। जिहेतु जों हानि थाखाय गोबां हब्रा ना जिउ बावसोमनानै गावनि समफोरखौ होनानै जों सोमावसारबोनो गोनां जादोंमोन। थेवबो दिनै जों गोजोननाय आरो जोंनि हानि मोन्थायखौ जों मोनजोबनो हायाखै दासिमबो आरोना। भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदान फैदोंबा नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै लाग्रोदो आरोना अननानै थ' नायलांदो। दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि बे मावखुलियाव दिनै मोनसे गोनां आयदाखौ लानानै हरखाबनो बे खौरांगिरि मेलखौ हांख्रायनो गोनां जादों। जाहोना जाहैबाय जे मैया 17 जुलाइ 2025 सनितपुर जिल्लानि सारिदुवार हाग्रा बिफाननि सिङाव थानाय सिंलिमारि एफआरसि आरो लोगोसेनो माखासे एफआरसिफोराव सालबारि एफआरसि आरो बारिखारा एफआरसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेजेरजों मोनसे नटिस हरनाय जादों जे रेन्ज अफिसारा जे गोख्रैनो 7 साननि गेजेराव बे सिंलिमारि आरएफनि सिङाव थानाय नबिन दैमारि, बुदिराम नार्जारि, बिरेन बसुमतारि आरो गासै सा 40 परियालनो बिथांमोना एभिक्शननि नटिस दैथायहरदों आरो 7 साननि गेजेराव बिथांमोना बे जायगाखौ नागारनानै थांनांगौ होननानै बेयाव दैथायहरदों। सनितपुर जिल्लायाव गासै आरो बिश्वनाथ जिल्ला आनडिभाइडेड सनितपुर मोन 8 बिधानसभा समष्टि दङ। बिनिनो मोनसे बिधानसभा समष्टि पुराना सतिया आरो आथिखालनि नौदुवार। बे नौदुवारनि सारिदुवार बे ओनसोलाव गोबां समाव जोङो गोबां जेंनानि मोगा-मोगि जाबोनो गोनां जादों। बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों गामि सोसननाय, फरेस्ट राइट एक्ट 2006 नि गेजेरजों हानि पट्टा होनाय बे गासैबो खामानियाव जोङो बादा मोनबोबाय थादों। थेवबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि खामानि मावनायखौ जोङो नागाराखै आरो दाख्लैबावै 6 जुलाइ आसामनि गिबि मन्थ्रिनि चेयारमेनशिपआव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि मिटिं जादोंमोन जेराव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो हाइ रेंकनि अफिसारफ्रा दङमोन आरो गिबि मन्थ्रिया 2006 एफआरए एक्ट बायदियै चिफ सेक्रेटारिखौ डाइरेक्सन होदों जे डिसि सनितपुर डिसि बिश्वनाथ सानैजोंबो टेलिफनिक डिसकासन खालामदों गिबि मन्थ्रिया जे आद्रा थाबावनाय बिश्वनाथनि प्राय 2000सो एफआरसिनि जे एफआरए एन्टाइटेलमेन्ट दङ बेखौ होनांगौ आरो 9000सो जि सनितपुर जिल्लायाव दङ बेखौ गोख्रैनो होनांगौ। दा बे खामानिया सोलिगासिनो दङ। चिफ सेक्रेटारि बिथाङा इन्सट्राक्सन होनाय जादों, गिबि मन्थ्रिया डाइरेक्सन होदों। बेबायदि समाव माने डिएफअ सम्पक डेका आरो रेन्ज अफिसार सुजित नरक बिथांमोननि गेजेरजों बे ओनसोलाव नटिस सार्भ खालामनाय जाबाय आरो रायजो राजानि गेजेराव मोनसे हुलुस-थुलुस थासारि सोमजिबाय जे मा कारनाव बे नटिसखौ होनाय जाखो। जों बयबो मिथिगौ जे भारताव मोनसे आयेन दङ एफआरए एक्ट 2006 आरो बे मथे ट्राइबेला हाग्रा ओनसोलाव थानाय 2006 सननि बे आयेन बायदियै बिथांमोना हानि पट्टा मोननांगौ। फरेस्ट डुवेलार जायफ्रा 75 इयार्स बा 3 जेनेरेशन जायफ्रा नन ट्राइबेल बे फरेस्ट डुवेलार्सनि आन्दाराव गोलैयो बिथांमोना 3 जेनेरेशन जुदि मिट खालायोबा बिथांमोनाबो अधिकार मोनो। दा ट्राइबेलनि सायाव बा सन अफ दा सइलनि सायाव बे जि इन्सट्राक्सन
आसाम सरकारा बेयाव इमप्लिमेन्टेसननि थाखाय खामानि मावदों, लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि थाखाय खामानि मावदों, डिसिआ खामानि मावदों, किन्तु डिएफअ आरो रेन्जारनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथआव गोबां रेन्ज अफिस दङ आरो माखासे डिएफअफोर दङ। अकल नदुवार समस्ति बिधानसभा समस्ति आरो सारिदुवार रेन्ज अफिसनि गेजेरजों नटिस सार्भ खालामनायाव मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि दङ आरो बे सतिया आरो आथिखाल नदुवार समस्तिनि जाय माने पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाय पलिटिकेल रिप्रेजेन्टेटिभ बिथांनिनो बेयाव थोंजों आखाइ दङ होननानै जोंनियाव प्रमान मोनदों। खारन माखासे पार्टिनि बिबानगिरि आरो जाय बिनि जनप्रतिनिधि बिथांनि इनभल्भमेन्टआ बै रेन्ज अफिसारनि गेजेरजों माने सोराङाव फैदों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मेटारखौ लानानै गोख्रोङै जोङो सोंखारिदों आरो कुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा। कुनु कारनाव जोङो बेबायदि नटिसखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो एक्सेप्ट खालामा आरो बिनि थाखाय मैयानो लोगो लोगो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनिसिम नैबे मेटारखौ लानानै कनभे खालामनाय जादों आरो बिथाङा हरनि गेजेरजोंब्लाबो स्पेसियेल मोनसे इन्टारभेनसन खालामनानै नैबे जि नटिसखौ बन्द खालामनायजों लोगोसे बिनि दा आथिखालनि जाय डिएफअ आरो बे जि रेन्ज एरियानि रेन्ज अफिसार बिथांमोनखौ लोगो लोगो ट्रेन्सफार खालामनाय जादों। दा बेखायनो थारैनो नैबे जि एभिक्सननि जि नटिस बे नटिसआ जोंनि थाखाय सोमोनांथाव आरो जेराव एफआरए एक्टनि गेजेरजों लेन्ड एन्टाइटेलमेन्टनि खामानिया सोलिबाय थादों बे समाव बेबायदि खामानि मावनाया थारैनो एकर्डनि स्पिरिट आरो एफआरए एक्ट 2006 जि मोनसे आयेन बे आयेननि बिपरित बा उल्था होननानै जोङो बुंदों। बेखायनो बर' हारिया बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव आसामाव जोङो उदाङै आबुङै गावनि अधिकारखौ लानानै थांना थानो लुबैयो। हाया जोंनि गावनि मोनसे अधिकार आरो बर' बा ट्राइबेल मानसिया हानि मालिक आरो बे हानि मालिकनि सायाव जुदि नटिस खालायोबा बर'फोरनि सायाव जुदि नटिस खालायोबा जोंनि थाखाय आलादा रायजो गैथ'वा, जोंनि थाखाय आलादा देश गैया। भारतआवनो आसामावनो बिटिआरआव बर' कसारि काउन्सिलाव बा कार्बि आंलंआव गुबुन गुबुन काउन्सिलाव जों दिनै रायजो जानानै दङ। दा बेखायनो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जि जोंखौ पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनायनि जि खामानि बे खामानिखौ जुदि मावबावब्ला सोरबा जुदि जनप्रतिया मावोब्ला सोरबा जुदि बेक्तिया बबेबा समस्ति भित्तियाव जुदि मावोब्ला सनितपुर बिश्वनाथआव 8टा बिधानसभा समस्ति दङ जेराव साइजेबल बर' भटार बर' मेजरिटि बर' इनहेबिटेड दङ आरो फैबाय थानाय 2026नि बिसायख'थियाव बेबायदि माने जि मोनसे षड़यन्त्र बिनि इम्पेक्टआ थारैनो गोलैगोन। जों सोरखौबा देरहाहोनोबो हायो, सोरखौबा फेजेननोबो हायो आरो कुनु कारनाव जों आपस खालामनाय नङा। दिनैसिम दासिम गिबि मन्थ्रिया बिनि सायाव स्टेप लादों, जों गोजोननाय मोन्दों, बिथांखौ धन्यबाद बावदों। किन्तु उनाव आरोबाव जुदि बेबायदि कनस्पिरेसि खालायोबा बेखौ जोङो गनायनानै लाया। बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक आन्दलन बा सोमावसारनाय जोंनि प्रटेस्टखौ जोङो खालामगोन। रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाबाय जानांगौ आरोना दिपेन बर' साराव बिथाङा मा बुंखो। हेमन्त बिश्व शर्मा मामाजों बिथांमोना रायज्लायनायनि गेजेरजों मामाया बिसोरखौ मा खालामखो ट्रेन्सफारबो खालामबाय ना। बेफोरबायदि खालामनायनि थाखाय मामाया जोंनि लागै मा खालामखो दायो जोंनि नुनायाव मोजां खामानि मावबाय। दा जों भटखौ सोरनो होगोन? मामानो नङा नङा रायजोफोर। जिहेतु मामाया जोंनि लागै मोजां बेबायदि खामानिफोरखौ मावबाय, जोंनि एगेन्स्टआव मावनो मोननाय अफिसारफोरखौ ट्रेन्सफार खालामलायबायब्ला थ' मामाया जोंखौ अनबाय, बिनि थाखायनो जों दायो मामानो भटखौ होसिगोन बेबायदि नङा नङा। बेफोर गासैबो पलिटिक्सनि मोनसे गेलेनाय गेमखासो आरोना नोंथांमोना बयबो मिथिगोन जानो हागौ, हमदांनो मोनखादों जानो हागौ आरो दानि दिनाव जिहेतु जों नुगासिनो दं दा बांगालफोरखौहाय न' सेफायनानै होखारदों गोबां जायगायाव। होखारदोंब्ला बिसोरखौ होखारनानै जोंनि आसामनिफ्राय बाहेराव खालामनो हादोंना हायाखै, जोंनि इण्डियानिफ्राय बाहेर खालामनो हादोंना हायाखै बांलादेशि होननानै ना। बिसोरनो लागै सरकारा मोनसे ना मोनसे जायगाखौ होफिनगोन आरो बिसोरखौ आसामावनो लाखिगोन। न' बां सेफायबा मालाय मा जानो आरोना। दिनैनि दिनावहाय जों बेफोर जाथायखौ नुगासिनो दङ। पलिटिक्सआव थानानै मानसिया मा खालामनो मा हायो हाया आरोना। दिनै जिहेतु जों गावनो गोबां जोंनि मानसिफोरखौ जों मुंख्लं जाबोनायखौ जों मोननो हाबाय। जोंनि गेजेराव गोबां जिउ गोमालांनो गोनां जाबाय जोंनि हानि मोनथायनि थाखाय जों नांनानै। दिनै जोंनो नांगौमोन बड'लेण्ड, जेब्ला जों बड'लेण्डखौ मोनगौमोन ना अब्ला बेबायदि जाथाया जेबो जानाय नङामोन आरोना जोंनि गेजेराव। जों बर'फ्रा बेबायदि सोरजोंबा नटिस होजानो गोनां, सोरजोंबा होखारजानो गोनां, न' सेफाय जानो गोनां जानाय नङामोन जेब्ला जोंनियाव बड'लेण्डआ थागौमोन। दिनै जोंनो गासै ओनसोलाव जेरावनोखि बर' दङ जोंनि संकसनिफ्राय सदियासिम बे गासै ओनसोला जोंनो बड'लेण्डनि
थाखाय मोनसे सोमावसारनाय जांख्रिखांनाय जादोंमोन नाथाय बे ओनसोलखौ जों दिनै मोननो हायाखै जे बिटिसि दंखायोमोन बे बिटिसि थाखानाय बिटिसियावनो नामल' सोलायनानै मा बुंगोन बिटिआर जायनाखि मोनसे गावनि ओनसोलनि मेपबो गैया आरोना गावनि ओनसोलनि सिमनाबो गैया बेबादि मोनसे गोरोबथाखसो जों मोननो हाबाय बड'लेण्डनि सोलायै थ' जि दङ बिटिसियानोखा जि गोहो दङ बे गोहोआ बिटिसियानोखा जोंनि बिटिआराव जेबो मोनदेरनाय गोहो बोलो गैया आरो जि मोननांगौ बेनि जों जेबो दायो सिनबो नुवाखै आरोना थ' माखासे गामिफोरखौ जों सोसननाय नुबाय नाथाय बे गामिया सोसनजाब्लाबो जोंनि बिटिआरनि ओनसोला सिमाया बेसिम होननानै बिसोरनि सायाव दाबो थोंजोङै मोनसे सिमा बा मोनसे गोख्रों मोनथाया दाबो गैया आरोना जोंनि नुनायाव थ' भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन जोंनो नांगौमोन बड'लेण्ड नाथाय दिनै बड'लेण्डखौ मोननायमोनब्ला जों बेबायदि जानो गोनां जानाय नङामोन आंनि साननायाव बेबायदि आरोना जिहेतु जों बड'लेण्डनि सिमांखौ दिनै गारनो गोनां जाबायब्ला जों माथो खालामनो हाबावोन ना थ' भिडिअखौबो आं एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बाय